भिडिअखौ नोंसोर मोजां बुजियाखैबो जानो हागौ रायजो राजाफोर। भिडिअआनो जाबाय पर्ब जरायाव जानाय जाथाय बेयो। भिडिअआवनो नुनाय बायदिब्ला रायजोफोर नैबे इन्डास्ट्रिनि मानसिफोरा रायजो राजानि हाखौ सेनानै लाबाय होननाय नुनो मोन्दों। आरो बे हाखौ मारै सेनो मोनखो? दाखालि थांनायसो सिगां प्रमद बर'आ बुंफैदोंमोन दि हाखौ हगारना होनांगौ, आरो साननैसोनि उनाव नुबायदि हाया नै बिदि सेनानै लाजाबाय। मारै सेनानै लाखो? रायजो राजाफोरानो जे हाखौ हगारना होआखै, बे हाखौ पारमिसन गैयागारा मारै सेनानै लानो हाखो? लोगोफोर नैबे भिडिअखौ नाय, होमबा मिन्थिजोबलांगोन नोंसोर। बेयाव रावबो दामिनिखा होनखायो आङो, बे खाथियाव थानानै दामिनिखा होनखायो। मिनिनाय नुदों आं खिन्थु मबाइलाव। भाषा बुंनायाव राव दामिनिखा। नाङा नालाय नाङा थाबाय था। भिडिअखौ नुबायना रायजो राजाफोर? बे भिडिअखौ रावबो खबर लायाखै, ना एबसुनि, ना इउपिपिएलनि, ना बिपिएफनि, ना सोरबा इउटुबार प्रकाश ब्रह्म, ना अबेबा बड'लेण्ड बुब्लि, बिसोर रावबो खबर लायाखै। नुबायना रायजोफोर, बर'फोरा माबायदि नारसिन जागासिनो, आरो बिपिएफनि चिफ बियो प्रमद बर'आ मा खालामगासिनो? आसरित नङा होमबा? चिफ जानानै, सासे चिफ जानानै रायजोखौ सालायनो रोङाबा मारै जानांगौ? जुदि सालायनो रोङाबा जों बायदि जेनेरेसनफोरनो हगारना होना, मेरला गोरोंफोर दं, नोंल' गैया नामाव हगारना हो। लोगोफोर भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना हो।